आच्छा सिगाङावनो आङो बिटिआर गभर्नमेन्टखौ आङो बाख्नायगोन जे जोंहा बर' पपुलेटेड जायगायाव दाब दाब जायगायाव मिनि सिनेमा बानायनायनि मोनसे प्रजेक्ट लादों। बिनि थाखाय आङो बिटिआर गभर्नमेन्टखौ आरो जोंनि प्रमद बर' सारखौ आङो गोसो गोरबोजों आङो धन्यबाद होयो। दा बाहाय नोंथांनि सोंलु बादियै आङो बेखौनो बुंगोन जे सिगाङाव जोङो सिनेमा बानायदोंमोन जास्ट बड' सिनेमा बा बड' कालचारखौ फोथांनानै लाखिनो थाखाय नैबे सिनेमा लाइनजों जोङो उइदाउट रेमुनेरेसन जोङो गाव गावनो मोनसे गोसो जानानैनो बानायदोंमोन आरो आइ आफायाबो बेखौ नुनो मोनदोंमोन। थ' बाहाय गोबां बाजेट नाङामोन, खम जास्ट केमेरा लाइट्समेन बा एडिटिं बेफोरनि थाखायल' जोङो स्पन्सर खालामोमोन। नाथाय जोंहा लाइमोनफोरनि थाखाय लाइमोन मानि आर्टिस्टफोरनि थाखाय जोंहा पेमेन्टखौनो बानायनो हायामोन। दा बेनो जे जोंहा सिनेमाखौ इन्डास्ट्रि लेभेलाव लाबोनो हाबाय। एसेबाबो जोंनि आर्टिस्टफ्रा थाइसे थाइनै खामायनो हायो, गावनि टाइम पास खालामनो थाखाय रिमुनेरेसनखौ एसे प्रडिउसार बिथांमोनहा होनो हानाय मोनसे क्षमता जाबाय। आं बेखौनो जोंनि लाइमोनफ्रा जाहाथे बेफोर एफा एनै सिनेमाफ्राव जगदान होनानै गावनि रोंगौथिखौ दिन्थिलांनो हायो बेखौ आसा खालामो। जिहेतु दिनैहाय नों सिनेमा हलाव गोदान बिटिआर खालामनानै होबाय जे आगोलाव नोंथांमोना जे आगोलनि सम आरो दानि सिनेमा हलनि सम बेयाव माबाफोर फारागथि जागोन नामा सार? बेसेबां फारागथि जागोन जोंहा? फारागा बेनो सिगांनि जोंहा गिदिर गिदिर सिनेमा हल दङमोन, जेरै 1500 जन नायनो हानाय केपासिटि गंगा हल आरो 750 जन नायनो हानाय R&D सिनेमा आरो रंजालि हल 1200 जन बिथांमोनहा जिरायनानै नायनो हायोमोन। नाथाय दानिया सिस्टेमा आलादा जाबाय। फ्राय 100-150 बा 200 बे जिरायनो हानाय बादि मोनसे मिनि सिनेमा हल सिस्टेमै बानायदों। दा बेहाय जोंहा नैबे सेरफांगुरि एरियायाव जे मोनसे मिनि सिनेमा हल बानायदों टिकेनरजित नार्जारि बिथां जालाख' जायखौ होनोमोन बिथांनि मुं दोननानै फ्राय आं गोजोननाय मोन्दों। नाथाय बेवहाय जुदि 300 बा 300 जन नायगिरिफ्रा जिरायनो हायोबा आरो साबसिन जाबावगौमोन। बेवहाय एसे फिसा जादों, थेवबो बेखौथ' लुबाय, दा बेखौ सिफायजायाबो। दा जोङो बिनि गेजेरावनो बेखौ सामलायलांनांसिगोन। आच्छा दिनैथ' मोनसे जोबोद गोग्गाथाव मोनसे माबा जाहैबाय दिन। बुंनो थाङोब्ला आं बिसेसकै बादि बे रामफलबिल आनसलिकनिखा, ओमफ्राय दिनै आङो जोबोद मोजां मोनदों माने जोंनाव बेबादि हल जानायाव। ओमफ्राय जोङो हल गैयि समाव मोनफ्रोमबो सेप्तेम्बर मासाव सिनेमा रिलिज खालामनायाव जोङो रुमना फिल्डआव लाबाय थायोमोन। बेवहाय जोबोद माने मानसि जायो। दा बेखौ नायोब्ला जोंनि बे एरियायावहाय बेबादि मोनसे बिटिसि सरकारा मिनि सिनेमा हल लुफुंनायाव जोबोद मोजां जादों होननानै आं सानो। औ जोंनि बर' सावथुना जोबोद दावगाबाय। बेयो माने बे पर्यायाव माने जोङो नुबाय जोबोद गोजौआव दंसै दा जोंनि बर' सावथुन मुलुगा। जिहेतु दिनै बेयाव सिनेमा हल बेखेवनाय जादों सार। सिनेमा हल बेखेवनायजों लोगोसे सिनेमा हल गासै बिटिआर ओनसोलावनो जुदि सिनेमा हल जायोबा बर' सावथुन मुलुगा बेसेबांसो डेभेलप जागोन नोंथाङा सानो? बेथ' आं सानो गासै बिटिसि हालामावनो जुदि सिनेमा हल जायोबा निस्सय सिनेमा बानायग्राफ्रा जोबोद मोनसे इनकारेज फैगोन। ओमफ्राय मोनसे माबायाव प्रडिउसारफ्रा बानायनो गोसो जागोन। ओमफ्राय माबायाबो जोंनि आर्टिस्टफ्राबो जोबोद माबागोन आरोखि, मा होनो, बारायगोन आरोखि आर्टिस्टफ्रा। जायनाखि दा जोङो नुबाय माखासे आर्टिस्टफ्रा बिदिनो स्कप मोनाखै। जोङो प्रडिउसारफोरनिफ्राय मोनसे सुलुंनिफ्राय जों मिथिनो मोन्दों
फिल्म दिहुननायाव जेसेबां खरसा जादों बेखौ फैफिना ओमफ्राय माखासे फाइल्स जायो बे बेलायावहाय जा हल थायोबा सिनेमा हल थायोबा मोनसे सिस्टेमेटिक मोनसे श' जायो बेनिखायनो जोङो आसा थियो बे सिनेमा हल दिहुननायनि माबा बेलायावहाय जोबोद मोनसे माबा जादों आरो मोजां जादों जिहेतु बिटिआर सरकारा सिनेमा हलखौ लुनानै माबाफोर बुंनो सानदों बिटिआर सरकारखौ आं दिनैनि दिनाव बाख्नायनो लुबैदों माने जोबोद गोबावथारसै जोंनि बर' माबायावहाय फिल्म माने माबा जायैया ओमफ्राय बिटिआर सरकार फैनाय लोगो लोगो जोङो जे बर'फोरनि मोनसे फिसा फिसा ओनसोलावबो जे मिनि सिनेमा हल मोनसे गायसनगासिनो दङ आं मिथिनायाव दिनैसिम माने गंबाया अलरेडि कमप्लिटेड जाबाय आरो जाबावगोन मोनफ्रोमबो साब डिभिजनाव जोंहा प्रमद बर' सारा बेबायदि लुफुंनायनि बिथांखि लादों बे जुदि बिथांखिया जाफुङोब्ला निस्सय बिथांमोननि जानाखि मावनो लानाय बे थांखिया जोबोद बाख्नायथाव आरो जोबोद रंजाथाव आरो मानो होनबा आं जेला आलायारनखौ खालामदों 86आव 1986आव बेनिफ्राय 87निफ्राय आं गुवाहाटियाव दंमोन बे समाव आसामाव एजिपि गभर्नमेन्ट गोदान गभर्नमेन्ट फैदोंमोन बे समाव बिराद जागरन आसामाव सिनेमा हला आसामाव सिनेमा हला खम 200टा मिनि सिनेमा हल नांगौ होननानै बिराद जेसेबां एसामिस फिल्म मेकारफोर दंमोन बिराद जागरन आरो गभर्नमेन्टआबो अके जों गोदान गभर्नमेन्ट जों खालामगोन होननानै आंबो बे समाव गुवाहाटि दंमोन आंबो बे जोंनि फिल्मनि टिमाव दंमोन जों रायलायोमोन चिफ मिनिस्टारजों रायलायोमोन बे जों मिटिं जाबाय थादोंमोन एकदम माबा माने 200टा सिनेमा हल जासिगोन होननानै मिनि सिनेमा हल होननानै बिराद जावरिनाय जादोंमोन आरो खिन्थु दिनैसिमबो एजिपि गभर्नमेन्टआ खननै जाबाय ओमफ्राय दिनैसिमबो 38 इयार्ससो जाबाय आरो खिन्थु 200टा हलनि भितराव दाबो मोनसेबो सिनेमा हल खालामनो हायाखै आसामाव दासिमबो खिन्थु नैबे दानि जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनि माबायाव प्रमद बर'नि आन्दाराव जे बे 4-5 बोसोरावनो जे दासिमबो 6टा कमप्लिट जाबायनो आरो खालामबावगोन 6टा जे मिनि सिनेमा हल खालामनो हाबाय बेनो मोनसे बिराद माने गोग्गा जानाय मोनसे बिराद मोजां आरो जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रिनि थाखाय मोनसे गोदान मोजां खौरां आरो बे आं बेखौनो बुङो आरो जिहेतु जोङो बर' सिनेमाफोरखौहाय मिरु जिरु जाबोनायखौ नुनो मोनदों सार गेजेर खन्दआवहाय जिहेतु गोबाव सम मिरु जिरु जाबायनायनि गेजेरावहाय दिनै जे नैबे मिनि स्टेडियामखौ बिथां प्रमद बर' बा बिटिआर सरकारा जे लुफुंनानै होबाय माबाफोर बुंगोन नामा नांगौ जोंना माने बर'आ दासिमबो माने जोंहा टरिंआवसो माने गामि गामि थम्बु खालामनासो देखायो बेजोंनो सोलिगासिनो दं माने फोथांनानै लाखिगासिनो दं आरो अनेक खस्थ' मस्थ'यै आरो दा जुदि नै दा 6टा जाबाय बे फैगौ बोसोराव बेदिनो 10टा जाथों आरो 12टा जाथों जुदि जोंनाव जुदि मिनिमाम 50टानिफ्राय जुदि 80टासो बे जुदि हल जायोबा होमबा जोंनि माने फिल्म इन्डास्ट्रिया बिराद गोग्गा जागोन आरो आं सानो फैगौ माने धरक माने 5-10 बोसोरनि उनाव बेदिनो 50निफ्राय 80टा बा 100टासो बर' सिनेमा हल जागोन आरो मोनसे गोजोनथाव रादाब क'क्राझार सहरनि साई मन्दिरनि साखाथियाव R&B र'ड वार्ड नम्बर 6आव थानाय ब्रह्मानन्द ITI क'क्राझारा नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों मोनसे सनानि खाबु आथिखालनि बादायलु मुगायाव नोंथांखौ साख्रिनि थाखाय साखाफारा खालामनो ब्रह्मानन्द ITI क'क्राझारा गासै 9 भकेशनेल कर्स लानानै फैदों आरो बे 9 भकेशनेल कर्सफोरा जादों इलेक्ट्रिशियन कर्स 2 इयार्स कर्स स्टेनोग्राफि 1 इयार कर्स COPA कम्पिउटार अपारेटिं एन्ड प्रग्रामिं एसिस्टेन्ट 1 इयार कर्स बिउटि एन्ड Wellness 1 year course, Sewing Technology 1 year course, Beauty and Wellness आरो Sewing Technology आव नोंथाङा बेसेनाङै मुं थिसननो हागोन। ब्रह्मानन्द ITI क'क्राझाराव highly qualified faculties दं आरो 100% job assistant। बेजों लोगोसेनो बेयाव flexible class timingनि खाबुबो दङ। बेयाव CIPET, टुल गुवाहाटी बायदि नेशनेल इनस्टिट्युटफोराव एजुकेशनेल टुरनि थाखाय लानानै थाङो आरो रेलवे वर्कशप, बङाइगाव, APDCL बायदिफोराव इन्टार्नशिपनि थाखाय दैथायहरनाय जायो। आबुङै मिथिनो थाखाय ब्रह्मानन्द ITI क'क्राझाराव थांनानै एबा 9101325849 एबा 863868324 मबाइल नम्बराव कल खालामनानै सोलाद लानो हागोन।